खुलुमबाय। दायो आं नोंथांमोननि सेराव मोननैसो गोदान खौरांफोर लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि खौरांफोरावनो दङ। सेथि खौराङाव दङ हजायाव ड्राग्सजों लोगोसे साथाम ड्राग्स फालांगिरिखौ हजाय पुलिसआ हमनो हादों। मख'नो गोनांदि हजायनि सिंगारि बस्तियाव हजाय पुलिसफोरा नागिरनानै साथाम ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामो। पुलिसफोरा नागिरनानै एरेस्ट खालामनाय ड्राग्स फालांगिरिफोरा जाहैबाय खोला बिधाननगरनि सन्जय दास, कार्तिक दे आरो सा बिधाननगरनि प्रकाश मण्डल होननानै मिथिदों। जिल्लानि डिसि पुलिस बरुन पुकियानि बिथोनाव असि तपन मधि दैदेननायाव नागिरनाय हाबाफारिनि गेजेरजों ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनायजों लोगोसे मोनसे साबुन बाकसाव ड्राग्सखौ मोननो हादों। ड्राग्स फालांगिरिया ड्राग्सखौ फाननो थाखाय बाजाराव लांदोंमोन होननानै पुलिसनि जेरायाव सिमान लादों। नैथि खौराङावनो दङ गुजरातनि आनन्द जिल्लायाव बुधबार फुङाव महिसागर दैमानि सायाव लुनाय राजा लामानि गम्भीरा मुंनि गंसे दालांनि मोनसे बाहागोआ हरखाबै बायस'दों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे जाथाया फुंनि 7:30 रिंगासोआव जादों आरो बायस'नायनि जाहोनाव माखासे गारिफोरा दैमायाव गोग्लैदोंमोन, जायनि जाहोनाव सा 3 सुबुङा जिउ खहा जानांदों। बे जाथायनि उनाव दान्दिसेमाव गोबां दावबायारिफ्रा दालांनि फारनैबो बाहागोआव नांथानानै दं। दालांआ बायना दैमायाव गोग्लैलांनाय समाव दालां सायाव गंनै ट्राक आरो गंनै भेन गारिफोरा दंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। बड'दरा पुलिस इन्सपेक्टर बिजय सार बे जाथायनि बागै रोखायै फोरमायथिनायजों लोगोसे गासै 4 सुबुंफोरखौ रैखा खालामबाय होननानै मिथिनो मोन्दों। माखासे समनि गेजेरावनो जायगानि पुलिस अर खोमोरग्रा हानजा खैफोद होबथाग्रा इउनिटआ जाथायसालियाव नुजाथिफैनानै थाबथानानै थानाय सुबुंफोरखौ रैखाथि होनो नाजाथाबदोंमोन। बबेखानि रैखाथि हानजानि हेफाजाब होनाया सोलिगासिनो दंब्लाबो थाबथानानै थानाय सुबुंफोरनि अनजिमाखौ दासिमबो आबुङै रोखा जायाखै होनना बुंदों। थामथि खौराङावनो दङ समाजारि बिजोङाव भाइन्स भिडिअ खालामगिरि रसमा ब्रह्म। बिथांखौ नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो नङा होनबा लोगोफोर? बिथाङा थांनाय 8 जुननिफ्रायनो दासिम गोमानानै दङ। बिथाङा दासिम न'सिम सफैफिननो हायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला न'खरनि फिसाय आरो फिसाजो आरो न'खरनि गासै सोद्रोमाफोरा गोबां दुखु जारलायाव दं होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो फिसायनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा रसमा ब्रह्मखौ फैफिनोब्ला गाव बोजबफिनगोन होननानै बुंनानै लादों। ब्रैथि खौराङावनो दङ बिलासिपारायाव पुलिसनि एक्सन। एभिक्सननि समाव पुलिसनि सायाव गाग्लोबग्रा दुथांफोरा रावबो बारग'नाय नङा। दुथांफोरनि सायाव पुलिसनि एक्सनआ दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै फुंनिफ्रायनो धुबुरी पुलिसआ माखासे सुबुंफोरखौ होसो होसो हमनानै लाबोदों। दुथांफोरखौ सासे सासे सिनायथिनानै हमदों पुलिसआ। मख'नो गोनांदि मंगलबार खालिनि एभिक्सनाव होबथानाय, पुलिसनि सायाव अन्थाइ खुबैनाय आरो बुलडजार बुख्रेबनायाव लोब्बा थानाय सुबुंफोरखौ पुलिसआ सासेनि उनाव सासे हमनो जागायबाय। बे खौरांखौ सुजुनाय समहालागै पुलिसआ बिलासिपारानि एभिक्सन खालामनाय थावनिनिफ्राय सा 7 सुबुंफोरखौ हमबाय आरो पुलिसनि अपारेसनआ सोलिगासिनो दं। बेखौबो मख'नो गोनांदि सापराव एभिक्सननि समाव बुलडजारखौ बुख्रेबनानै पुलिस आरो रैखाथिनि जवानफोरनि सायाव अन्थाइ खुबैदोंमोन। बे जाथायखौ बिथा खालामनानै दिनै सनितपुर, ससुरा, बक्रा, चिराकुटायाव पुलिस अपारेसन खालामो आरो सन्देह गोनां सुबुंफोरखौ होसो होसो हमनाय जायो। बबेखानि एभिक्सन खालामनाय समाव पुलिसखौ अन्थाइ खुबैग्राफोरा रावबो बारग'नाय नङा होननानै गोख्रों रावजों बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो। गिबि मन्थ्रिनि बानबुंथिनि उनावनो पुलिसआ गावनि एक्सनखौ जागायदों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों।